प्रमद बर' दैदेननाय इउपिपि सरकारा बिटिआरनि दफा मावफुंनायाव फेलें जादों नामा? टंलानि बबेयाव दङ रेलवे क्रसिं फ्लाइअभारआ? थारैनो बिटिआरनि दफा मावफुंनाया मुङावल' लिरनाय महरै थालांसिगोन नामा? सीमा निर्धारण खालामनाय बाथ्रा अल्टारेशन अफ बाउन्डारिनि बाथ्रा दंमोन दाजाबनाय दानख'नाय बेबो दिनै मोनसेबो मावजायाखै। दिनै बिथांमोना मोनसेबो दफाखौ मावनो हायाखै। बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव लिरनाय दफाफोरा थारैनो मावफुंजागोन ना? बिटिआर एकर्डनि दफा मावफुंजानाया 80% जाबाय। दाख्लै अमित शाह बिथाङा फैनानै बुंफैलायबाय 82% इमप्लिमेन्ट जाबाय होनदों। जादोंब्ला मानो फ्लाइअभारा टंलायाव जादियाखै? मानो उदालगुरि मानो गरेसआव फ्लाइअभार जादिया? टंलानि बबे जायगायाव दङ इनस्टिट्युट अफ चाइल्डहुड मेनेजमेन्टआ? टंलानि बबेयाव दङ रेलवे क्रसिं फ्लाइअभारआ? बिटिआर एकर्डनि दफायाव दङमोन बे लिरनाया। दिनै जों जे जायगायाव दङ टंलानि रेलवे क्रसिंआव दङ दा बेवहायबो फ्लाइअभार जानायनि बाथ्रामोन उदालगुरियावबो जानायनि बाथ्रा गरेसरावबो जानायनि बाथ्रा नाथाय बिथांमोना दिनैबो मोनसेबो दालां लामा बानायनो हायाखै। दा बेनिफ्राय बुजियो बे माने टटेलि फैलार मोनसे एकर्ड आरोखि। प्रमद बर' दैदेननाय इउपिपि सरकारा 5 बोसोर आबुं जानायनि उनावबो रायजो राजाया बिटिआरनि दफा मावफुंनायखौ नुनो मोनासै बुंदों प्रहलाद ब्रह्मआ। 5 बोसोर थांगासिनो माने अलरेडि 5 बोसोर बारबायानो थांनाय माबायाव 27 जानुवारियावनो 5 बोसोर जाखादों। दा बेवहाय नुबाय जोङो बेवहाय माने मोनसेबो दफाफ्रा दिनै सुफुंजायाखिसै। दिनै जों जे जायगायाव दङ टंलानि रेलवे क्रसिंआव दङ दा बेवहायबो फ्लाइअभार जानायनि बाथ्रामोन उदालगुरियावबो जानायनि बाथ्रा गरेसरावबो जानायनि बाथ्रा बा गोबांथार जायगायाव लामा दालां जानायनि बाथ्रा दंमोन नाथाय बिथांमोना दिनैबो मोनसेबो दालां लामा बानायनो हायाखै। दिनै बिनिफ्राय बुंनो हायो बे मोनसे फैलार एकर्ड आरो बे मोनसे सान्थि सुक्ति हिसाबै दिनै सुक्ति जादों सहि होजादोंमोन एनडिएफबिफोरजों बा एबसुजों नाथाय नुबाय एनडिएफबिनि लिडारफ्राबो रावबो हवा रन्जन दैमारियाबो जेलावनो दं केसआबो दिनै उइथड्र जायाखिसै। दा बेनिफ्राय बुजियो बे माने टटेलि फैलार मोनसे एकर्ड आरोखि। स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजबो जायाखिसै एथ'ग्राब माने मोजां मोजां दफा लिरना लाबोदों मोनसेबो जायाखिसै। सीमा निर्धारण खालामनाय बाथ्रा अल्टारेशन अफ बाउन्डारिनि बाथ्रा दंमोन दाजाबनाय दानख'नाय बेबो दिनै मोनसेबो मावजायाखै। दिनै 16टा डिपार्टमेन्टखौ दिनै लांजाबफिनबायसो 60टा समस्ति दा जों इलेक्सन गेलेनो मोननांगौमोन फैबाय थानाय सेप्तेम्बराव जिथुनाखि इलेक्सन जानो थांगासिनो दं नाथाय बिथांमोना बेखौ मावनो हायाखै। दा 40टा समस्तिसो दिनै बिटिसि एकर्ड जानो माबा इलेक्सन जानो थांगासिनो दं। दा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा दिनै बिथांमोना मोनसेबो दफाखौ मावनो हायाखिसै। थेवबो दिनै बिथांमोना सेन्ट्रेलनि लिडार लाबोयो मालाबा आसामनि चिफ मिनिस्टारफोरखौ लेंनानै लाबोयो मिथिं दावथिङाव रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंलाङो। हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंलांबाय 99% इमप्लिमेन्ट जाबाय होननानै बुंदों। दाख्लै माने आसामनि एसेम्ब्लिया जिहेतु बिटिसिनि सेक्रेटारियेटआव जाफैदों एसेम्ब्लियाव जाफैदों बेयाव बुंलांबाय गासिबो मावजाबाय मोनसेल' बाखि दंसै। दाख्लै अमित शाह बिथाङा फैनानै बुंफैलायबाय 82% इमप्लिमेन्ट जाबाय होनदों। जादोंब्ला मानो फ्लाइअभारा टंलायाव जादियाखिसै? मानो उदालगुरि मानो गरेसआव फ्लाइअभार जादिया? मानो एनआइटिआ जादिया? मानो स्पर्ट्स इउनिभारसिटिया जादिया? मानो सेन्ट्रेल इउनिभारसिटिया जादिया? दा बेफोरनो आरोखि प्रश्न माखौ लानानै 82% जाखो होनबाय थाखो? दा बेहाय जोंहा माने दिनै बे बिबुंथिनि गेजेरजों दिनै प्रमद बर'खौ दिनै अपमान खालामदोंना प्रमद बर'खौ बुर्बक बानायलांखो ना जोंनि बिटिसिनि लाख लाख मानसिफोरखौ दिनै माने थगायलांखो ना दुलाराय बर' फरायसा आफादनि नेताफोरखौ थगायलांखो ना बुर्बक बानायलांखो दिनै बे माने दुखुनांथाव जाबाय आरो मालाय। दा बे दुखुनांथाव बाथ्रा बे बिटिआर एकर्डखौनो इमप्लिमेन्ट खालामनानै बिथांमोना बिटिआर गभर्नमेन्ट दादों नङा होमबा आरो एमएलएबो देरहानानै दं बिथांमोना। नाथाय बे एमएलएफ्रा दिनै मन्त्रि दं उरखाव गोरा ब्रह्म लरेन्स इस्लारिमोन दङ दिनै माने अनेकथा नेता दिनै बे नोंथांमोननि उदालगुरिनिफ्रायबो दङ। दा दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङानो डिपुटि चिफबो आरो एमएलएबो जानानै दङ। बिथांमोनहा बुंनांगौमोन जिहेतु समस्या गावसिनि दिनैहाय दिनै रन्जन दैमारि गनायनि बाथ्राखौ एसेम्ब्लियाव दैखांनांगौमोन बेखौबो बुङाखिसै। दिनै माने मोनफ्रोमबो दफा जे इमप्लिमेन्ट जायाखै बिथांमोनहा ना पार्लामेन्टआवनो सानै एमपिआ बुंदों ना एमएलएफ्रानो दिनै बुंदों। दा बे दुखुनांथाव बाथ्रा आरो बेनिफ्राय बुजिनो हायो बिथांमोननि बे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलनि सासेबो इएम डिपुटि चिफ बिथांमोननि मन्त्रि रावबो खामानि गैया रायजो राजाफोरनि अभाब अबिसखौ सुफुंनानै होनो हानायनि खेमथा गैया बिथांमोना
दिनै एसेम्ब्लियाव सोर मन्थ्रिखौ गियोथाय ना आसामनि चिफ मिनिस्टारखौ गियो ना हम मिनिस्टार अमित शाहखौ गियो ना नरेन्द्र मोदीखौ गियोथाय माने बाथ्राखौनो बुंनो हाया माने बिसिबां बाग्ला मोसौ रनसाय लिरनाय बादि दिखावनि जिथु एसे बिदि लिरनाय बादि फरायनानै सेस खालामलाङो आरो मालाय खिन्थु बे दुखुनांथाव खोथा बेखौथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दांनांगौआनो गैया बे हाइकर्टनि खामानि हाइकर्टआ जाबाय मोनसे स्टेटआव मोनफा मोनफा थायो जोंना गुवाहाटि हाइकर्ट बे हाइकर्टआसो बिजिरनानै बिथांमोननि केसफोरखौ उइथड्र खालामगोन बा माबा मोनसे सेन्टेन्स होगोन बिथांमोनखौ माबा मोनसे फाइनेल बार्डिक्टखौ दिनै बे गुवाहाटि हाइकर्टआसो होगोन नाथाय बेखौ उल्टां फाल्टां खालामनाया बे जाबाय महरा खालामनाय जाम्बा खालामनाय बुरबक खालामनाय आयेना आयेन हिसाबैनो दङ बिथांमोन रावबो इउटिलाइस खालामाखै बेबहार खालामाखै बोरैबा रन्जन दैमारिखौ गहोनो हायो 60 जनखौ बोरै जेलनिफ्राय गहोनो हायो बिनि सायाव बिथांमोना फंसेबो बाथ्रा बुङा जेबो प्लिट खालामाखै एडभकेसि खालामाखै ओंखायनो दिनै जेरै दं बिदिनो दंबाय थायो आरो